Phung kaham kajani takuk sang bufang wafang kainai ani group no nai tongnai takuk bufuk suna Green Valley Plant Nursery phasingtei kuluma jafaro tini chung 4 kg thaisu variety ni bumung kha 4 kg thaisuk omo belai khlano katal sini tripura hastewo jotono katal kailai tonglayo arani bisingo anaro phangsa tongo 4 kg thaisu obo phatar hani sini ha kotor sok paijak tabuk chung tripura haste bo kailai tonglayo o thaisu no chung bahai klai training ri abo tini chung bona first training ri nai boni bagine chung blog ma hapaika ang blog ma hapaika thaisu puila bahai ke training ri nai faidi hingka chung nai lenai puila bahai ke training ri lenai thaisu no training ri nani ko hingka hai thaisu bedek nai thoko kusuk thangnani tai kesar ma jawo satung nok bar nangnani bagoi thaisu bedek nai thok khlaiti sanani bagoi chung thaisu no training mariu hingkle chung tabuk kataro chung fungicide full lainai kensiwa kensi fungicide full man hingka chung kensi kaisa bai kawang ma bufang rawo salo waisa wainoi ralai tonglayo hingka bufango bemar rok tongo aboni bagi chung bufang rabrom no kisa bono suina o fungicide bai hingka chung fungicide bai kensi no sulai bai ka faidi tabo chung bedek bosok ralai nai फाइदे जों दा बसक रालायनाय 45 एंगल रालायनाय बसक 45 एंगल रालायनाय हा राखा 45 एंगल रालायखा नायदि इको नायदि अबनो राइट लांखा जों इनका जोंबो ताबो ओ थाइसु न राइ खिबिर लायखा बसक काहामा न ताकुक संसंगे मान ओ बसक काहामा न तामानि हाय राइ खिबिका अबनो खा साका अं लायगलाक थैसु काहा मानो जों मोस मारानाय अबना खा साग्रा बेलाय सि थैसु लगै थांनाय बुफां नायथायं नाय फाइदिंका जों दा अबना हाय फांगिसेट फुलायफिनाय राजागाव फांगिसेट फुलायफिनाय बनि ट्रिटमेन्ट पाइखा bo bskango ora bedek kabangma phaklai phainai bedek kabangga phaika hingka जों bedek dek thamna rengnai bedek dek thamna rengnai oboni logeo जों tai phangsa bedek dek thamna bahake ra abo nailai ganao bedek dek tham rajak tong abo no bo nailai फाइदि हिंके जों राजाक न सेकां नायलायनाय इको नायदि राजाक आगे राजाक अब थांनाय भिडिअ बनु खोनानाव अब बेलाय बारमानि बागै जों तलासि कमेरि मातु बुसु तलासि बारारि मातु बुसु ताइ फांसा जों अमहाय बेदेक देक थामनो बेदेक कटाल फाइजांना रानाय थांलायनाय आबुन सेकां नायदि ताबो बाहायके फाइका बेदेक नायदि आबो जों उलो सालायनाय इको नायदि बाहायके फाइका ताबो जों बेदेक मानन अर जुदि बुख्रि तंगिया हिंगलाय फिया बाबो ऑल टाइम काटिमन बुख्रि तंगै मानो किरिमा सिंसा फाइदि हिंगा जों ताइ फांसाव थांलायनाय आबो सेकेंड स्टेज ट्रेनिंग रिनानि बागै फाइदि हिंकले खाजेन्टा कुकसं जों ताइ फांसाव फाइलेका अर ताबो जों पुइला सिनि राजांनाय केन्सि न सुलायग्रानाय एंकाउ थाइसुनि मुंगंखा BARI-4 बांग्लादेशनि BARI-4 अब लेट वेराइटी बेलाय खाना लेट वेराइटी बुइ थाइसु मन पाइखाय आर परिसि फाइनाय अब हिंगाय अब बफुर त्रिपुरा अब मन फ्रसि जों सालायनाय बोसक जाराति लेरखा फियाबा त्रिपुरानि थाइसु मन पाइखानो ब थाइन मननाय हिंगा फाइदि जों ताबो 7.5 सेन्टिमिटार एबा 3 इंचिनि बिसिंग रालायानो फाइदि बेदेकनो अब 45 एंगल राना नाङो 45 एंगल रालायनाय जों अब सेकेंड स्टेप जों ट्रेनिंग रिलाय दङ ओ थाइसु बुफांना फर्स्ट स्टेप जों नायलेखा ताबो अबनो सेकेंड स्टेप बाहायके रालायनाय बाहायके नारेगलायनाय बेदेक नायथरनायनि बागै बनि केनोपि नायथरनायनि बागै केनोपि बेलाय काहाम नाङो ताबो जराव हाइ डेन्सिटी थाइसु लोङो फाइदिंका रानाय ताबो जों 3 इंच नारेगलाय एबा 7.5 सेन्टिमिटार नारेगलाय रालायनाय अबनो केकेक लायै रालायनाय है अबनो ताइसा रादि ताइ काइसा रादि आयंनि काइसा का रालायनाय बेदे काहामाना राय खिबिलाय दंलायका नायदि बेलाय बेदे काहामना जों रालाय खिबिलाय दंलाय ताबो हिंका रालायबायका नायदि को काहा उनके नाय
naidi seng ralaika iko iko asuk bedek kaham na seng rai khi bilaika naidi kaisa bedek busuk kaham iko naidi kaisa bedek kotoma bedek kotoma bedek obna rai khi bilaika seng ingke tabo obo o bedego dekbri dekba o bedege dekbri dekba o bedege dekbri dekba dekdogo maika phainai phaimani ulo seng obono kaham klayoi bedek karak na nayoi bedek belai fan ganang bedek na narengnai o fatar babaini bedek ni fatar babaini bedek dek ni na narengnai oro bedek ni fatar babaini dek ni na narengnai ingka oro dek noi o bedege dek ni ka busugongka dek thamoi dek dog nareklainai 60 branch nareklainai seng oro 6টা bedek nareklainai এরপরে হাই থাঙে जों তাইসা অবত সেকেন্ড স্টেজ जों ट्रेनिंग रिखा थार्ड स्टेज ट्रेनिंग रिलायनाय इंख थाइजो थाइनानि ताकलाय थारिनाय अमायका बखा दुग दुगङ याक निनि रानानि मुसुगलाक बखा रानानि मुसुगलाक याक थांगलाक रानानि बागै फियाबा बखा कड़ाक खलायै मा रानाय हायका निनि थाइजो बुफां नायथायगनाय आगिना हाय थाइजो बुफांगनाय थाइजो थाइथायगनाय यंसा कुकसा थुमनानि जागा माननाय नकबार सातुं अमहाय नांयावनाय आजे बारा जाथायनो बसावै बुफां बथायबाबायसि लस अंनाय फियाबा जों ताबो फोरोंजागमानि दङ डिपार्टमेन्ट बाय रोंलायो इंगा फायदि फोरोंमानि डिपार्टमेन्ट फोरोंमानि रोंलायो आबोनो सालायलायो सुजुगो मांखा मबाइलनि बिसिं दैबानो गायसा बाय गायसा मालायलाय सालायलायै सिनि हास्तेव त्रिपुरा हास्तेव थाइजो थाया हिमानो बाहायका थाइजो गाहामखा थाइरिवै जों हातिरकनि पाया खलायै गाहाम थाइजो साइमान लायनाय एबा जारा थाइजो लों खलायै फालि जानाय रक थाइजो थुइजो फालि मानाय फायदि हिंगा जों दा फांगिसाइड फुललायनाय बेदेको फुललायनाय सातुं कुतुंमा दा फांगिसाइड फुलना सिनांनाय हायका तो ताबो तो फांगास रक गथांगं बायका सातुंनि फांगास रक बेलायखां गथां ताबो एक्टिभ बं बायका बरक ताबो एमने तो अब रानानि सेकां जों सालनि सेकां अर बिथि रिजाक एंटी फांगल बिथि रिजाक उबनो ताइसा कामका फुलदि इंके सिनि थाइजो अमंका बारि-4 बांलादेशनि बुइनि उक्लग मनो बुइ मनबाय थांगा ब मनो इंका सिंनि सेकेंड स्टेज बना रावै बायका जों ताइवैसा रानाय अमहाय बुथुब थुब नुइ कुसु काखा हिंकलाय जों मिनिमाम 20 इंच कुसुगा थांफिनाय आफुरा हायना हायरालाय फिनाय ओ थाइसोना जतनो हामबाय खाजानि हुकबार खालायनाय ताकु बुकु संनो जुदि नाङै दं इंकानि कक थाइसा थुइसो आनि ओ चैनल न सब्सक्राइब खालायजाबादि शेयर खालायजाबादि ताइ लाइक काइसा रिजाबादि जतनो काइसा कुइसो भिडिअ नायलाय हामजा कुक मानो जतनो लाइक रिलायो যদি নিনি আর নাংয়া ফানো বুইনো নং যদি অব কক থাইসা সাউই কক পিরে যদি নাংমানি দं इंखलाय आनो किसा सापर्ट खालाय जाबाय दे हामबाय खुलुमका।